आं इउटुब चेनेलाव पेनकेल फरायहोनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो आं आब'मोननाव दंफैयो नालाय ओमफ्राय आं दा आब'नि फिसाज्लाखौ आंदों आरो बाबुखौ ओमफ्राय उन्दुदोंसै पेनकेल माने आंनि आवाज नोंथांमोननिसिम खोनागौ उन्दुदोंना ओंखायनो लासै बुंनांगौ जादों ओमफ्राय आं दा बाहेरायाव हाबनानै दं उन्दुदों नालाय दामनानै लादों नुवाखैना दालाय खिन्थागोन आं आरामनो आब'मोननाव दंफैयो अराङाव ओमफ्राय दाख्लैनि भिडिअ'आवबो आं माने भिडिअ' बानायदोंमोन दाखालिबो मोनसे बेरायनाय ओमफ्राय बेवहाय आं जेबो बुंनो हायासैना आं जेबो आवाज होनाय जायासै बेनि थाखाय सरि ओमफ्राय नायलांखादो नोंथांमोना भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला जा मोजां उन्दुखाबाय देखायनो हागोन आं दा नोंथांमोननो माने बाहेरायावसो दंमोन आलासिफोर फैदों आं बाबुखौ आब'नो दोनना फैनानै बे दा सालांफैबाय आरो बे सिङाव हारसिं आरामनो लोंगासिनो उन्दुदोंसो नालाय ओमफ्राय आब'नो दोनना फैबाय आं बिसिनायाव दोनबाबो थानो नागिरा बारा माने दसे सिखारो बिसिनायाव दोनबा बामबासो ओमफ्राय थाब सिखारो आरो बामबा जेबो जाया आब' नायगोन नाङालै माइ नाङालै बाबु नाङा फट' नङा भिडिअ'सो मानिया गय खावदों आलासि फैदों न' आनै दे खिथाना होदो माहानि फैदों आंनि sunnu munnu bibagin नोंसोरो दाय फुल नुवाखैमोन ना माने बाबुखौ नोंसोरो फुल नुजोबाखैमोन ना ओमफ्राय आंनो खोन्थाना होलांदों माबा